प्रयोजन खालामनायखाय आबोनि बागै जों मुभमेन्ट खालामनाय बनो जाते दाखि दाखि बिनि जे मानथाय क्वार्टार न अनार रबै बनो आबो रजाक नांथौ तै बहर साना खालायो जदि से खरकसे एमपी त्रिपुरा जिल्ला त्रिपुरा सान खरकसे एमपी बनसे जदि हानां पेनां खाई तंजाब गंके बनसे बनि मानथाय जदि अधिकार जागियानके और लोकरंग सुंग हबनो चिनि सुंग हबनो बाहायके त्रिपुरा सरकनि जे समस्यानि समाधान त्रिपुरा सरनि जे नायमानि सानमानि आबनो बाहायके फुलफिल खायनाय आबोनि बागैनो जों दिनै त्रिपुरा मथा ग्रेटर त्रिपुरा लैंड नांगौ होनी जों मा सावो बुबाग्राम नेतृत्वे ग्रेटर त्रिपुरा सारा विकल्प क्रय जे जागा एमपी एमएलए पर्यंत हानां पेनां खायजाबी दङ उच्च पदस्थ कर्मचारी पर्यंत त्रिपुरा संख्या हानां पेनां खायजाबी दङ आबोनि थाखाय मुक्ति मानानि बागैनो चिनि ग्रेटर त्रिपुरा आबोनि बागैनो चिनि बरं गोनां एमपी नि बागै जों जेबाबे जों खानांनि ताबो कक साथैनो बरं गोनां एमपी नो जों कयनाय जेबाबे हातार हास्तेनि एमपी रक्से बाक्सा चिनि ग्रेटर त्रिपुरा नि बागै कक सावै दङ बरं गोनां संजय सिंह आम आदमी पार्टी नि एमपी लोकसभा ग्रेटर त्रिपुरा नि कक साका त्रिपुरा सरक थंजोंमोन कक साका तिनि आम हायख्लायनो चिनि बरं गोनां एमपी बो चिनि त्रिपुरा सरनि बागै ग्रेटर त्रिपुरा नि कक साथों तैबो फायनाय साल बुबाग्रानो सागनो याख्लायै बुम खुबै जे सामानि आबनो मथागै साकसनो त्रिपुरा साहिनि वानसो कांके बजे थंजागै तमनो बजे रियलाइज खायकांके बुबाग्रानो बरम रवैनाय बबो मंकाय खोयावैनाय बुबाग्रानो बरम रखांके लाइके चिनि त्रिपुरा सरक हामजागनाय तै खाकसांनाय हिनै खाख्लाय ओंखाय तै कैसा टपिक हिंकांके कयेक दिन सिगां इलेक्ट्रॉनिक्स मीडिया उनो कैसा वायरल अंखा चिनि बरम गोनां एमएलए एमपी नगरनि सिंधु चंद्र जमातिया बनि कैसा ऑडियो वायरल अंखा आ वायरल कक्स हाजार दंगो ऑडियो वायरल कक्स हाजार दंगो बोबाग्रा जेबाबे हारग आसगो बोबाग्रा जेबाबे कतयिङै दंगो अमा हिके बो कतयिङै मांगलाक बोला हारग आसगो मांगलाक आबन बै बोबाग्रा बाय सामु ताङै माया हाय हिनि बोबाग्रानो मंरक कायै हानां पेनां किसा कक साका अमनै तैबो जों दिनै प्रेस कन्फारेन्स आ ककनो दिनै कक पिरं मंग्रनाय सिनि अर्नव त्रिपुरा मथानि लिडार सिनि बरं